केम्पेनिं जायो बिथांनि दैदेननायनि दारैनो जायोमोन इउपिपिएलनि एक्टिभिटिफ्रा। दा बिथाङा आंनो फट' लानो। गिबियावनो नोंथांमोननि मिडिया पार्सनखौ आं गिबियावनो साबायखर बावो आरो लोगोसे नंगौ, मैयानि जाथाया नंगौ। मानो होनोब्ला आं गोरोन्थि साननानै आं मैया थांफ्लांदोंमोन। बिनि दाय दसआ आंनि नङा, नाथाय बिथां सांग्रां ब्रह्म, डक्टर सांग्रां ब्रह्मनि बियो प्रपागान्दा, आंखौ बायदिसिना लफायनानै बिथाङा फुंबिलि समाव आंनो फन हरनानै गावनि न'आव लेंहरदों। लेंहरनानै बिथाङा बायदिसिना आंखौ लब लालसा खालायहोनानै बिथाङा आंखौ बुंदों, नों दा मोनायाव जेरैबाबो जोंनि बिपिएफआव हाबफैनांगौ, बे खोथाखौ बिथाङा बुंदों। आरो लोगोसे दे, आं बिनि सिङाव दे खोथा होननानै आं न'आव फैदों। न'आव फैखांनायनि उनाव जेलाना दम खनसे अखा हायो, दम खनसे अखा हाखांनायनि उनाव बिथाङा आंनो आरो फन खालायबावबाय, नों मानो दाबो रिजाइनेसन लेटारखौ होदोंना होआखै? ओहो, आं होआखै, आं होआ, बे खोथाखौ बुंबाय आं। दाना नों अहाय दं जाबाय आरो दा बाहाय आं न'आव दं। बे समावनो आंनि प्राइमारिनि इयुथ कमिटिनिनो प्रेसिडेन्ट मानगोनां बिपुल नार्जारि बिथाङाबो बे समाव दंफैयोमोन। दा बे थानाय समावनो बिथाङा गावनो आंनि न'आव फैनानै गाव लिरना लाबोखानाय रिजाइनेसन लेटारखौ बिथाङा आंखौ ए4 खाथायाव आंखौ लिरहोनानै लोगो लोगो गावनि मोखाङावनो आपल'ड खालायनानै रिजाइनेसन लेटारखौ फाथायहोदों। आरो लोगोसे बिदि खालामनायाव नोंथाङा जेबो खोथा बुंनो हायाखै नामा? खोथाखौ आं बुंनो हायाखै। बे बायपस खालायनायाव आं बे खामानिखौ भुलाव आं मावफ्रांनाय जादों। दा फैफिननानै मा सिद्धान्त लागोन, माबायदि मावलांनो चेस्टा? बेनो बिसिनि सांग्रां, डक्टर सांग्रां ब्रह्मनि फाव फान्दायनाय बे गोरोन्थि हाबायाव आं मावफ्रांबाय। आरो दिनै आं थांनानै जि आङो मोना समाव उन्दुनायाव आं गोजोनै आं उन्दुनो हायाखै, आं थानो हायाखै। आङो मानगोनां जोंनि बारग' इएम रन्जित सार बसुमतारी बिथाङा आंखौ फिसा बायदि अनो, बिनि अननायखौ आङो हरसे गोसोखांनानै आं मालाबाबो आं गोजोनै उन्दुनो हायाखै। फिन आंनि बेफोरबायदि आंनो गावनो दाय दसखौ मावफ्रांनायनि थाखाय दिनैहाय आं फिन आरो बारग' इएम सार जोंनि मानगोनां रन्जित बसुमतारीनि सायाव आं दिनैहाय फैफिननाय जादों। नोंथांखौ जेरै खालामदों, फिन बेबायदिनो, थिग बेबायदिनो बिपिएफनि मानसिफ्रा गुबुनफोरखौ बिदि खालामदों नामा नोंथाङा? बिथाङाथ' आंनि रानिखाथा प्राइमारिनि माबायाव बिथाङा खायदा कौसलखौ खालायबाय थादोंमोन, नाथाय बिथाङा रावखौबो हायाखै। खिन्थु आं सासे रुनिखाथा प्राइमारिनि आफादगिरि जानायलाय बिथाङा आंखौ बोरैबा बोरैबा आंखौ लांनानै बिफांखौ गुलुंहोनो बे खायदाखौ लादोंमोन बिथाङा। आरो आंबो साननो हायियाव मोनसे खोथा बुवा होनायनि थाखाय आंबो लब जाफ्लांदों। मानो होनोब्ला आंबो नाना रोखोम टेनसनाव दंमोन। बिथाङा होनदों, नोंनि फिसालानो 2 लाख थाखा आं गाबोननो सोना हरगोन, बे खोथाखौ बिथाङा फोरमायनायाव थेवब्लाबो आङो डाइरेक्ट खोथा होआखैमोन। बिथाङा नाथाय आंनि न'आवनो थांनानै गाव जबरदस्ति खालायहैनायाव आं बायध्य'था जानांदों। नोंथाङा बेबायदि जाबाय जिहेथु, दा सोरखौबा बिदि खालामब्ला माबायदि सांग्रां थाजानो लुबैयो? बेफोरबायदिनिफ्राय बारग'नो थाखाय जोंनि इउपिपिएलआ, आं जेरै दैदेनबोदोंमोन रुनिखाथाखौ, जोंनि इउपिपिएलआ गासैबो सांग्रांखा। जों आंनि रुनिखाथा प्राइमारि आन्डारनि जेसेबां 33था गामि दं, जोंनि इउपिपिएल वार्कारा गासैबो सांग्रांखा। खिन्थु बेनोल', दिनैहाय आङो गुदि बिफां जानानै आंल' दिनै बे गोरोन्थिखौ हाबा मावफ्लांबाय जायो। दा बे हाबा गोरोन्थिखौ मावफ्लांनो थाखाय आं सारनिसिम आरो जोंनि इउपिपिएल मावथि लोगो नोंथांमोननिफ्राय आं निमाहा बिनाय जायो।